Hello everyone, खुलुमबाय and welcome back to About Bodo Celebrities YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube channelआवहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर. So लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय नेनानै दंमोन ना TWINI GAB आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ. So finally लोगोफोर SB Video YouTube channelआ TWINI GAB आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ आपल'ड खालामबाय. नोंथांमोना जाय नायनो थाखाय हांखुर जानानै दंमोन SB Video YouTube channelआवहाय थांनानै नायब्लानो जाबाय. आरो जाय नायखांखाबायमोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोन्दोंमोन। लोगोफोर TWINI GAB आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ SB Video YouTube चेनेलआ अलरेडि आपल'ड खालामखाबायमोन। जानांगौ माबाफोर जाहोननि एबा टेकनिकेल इसुनि थाखाय बिथांमोना भिडिअखौ डिलीट खालामफिनदोंमोन। स' लोगोफोर दायो बिथांमोना बे भिडिअखौ आपल'ड खालामफिनबाय। नोंथांमोना जाय नायाखैमोन नायब्लानो जाबाय। लोगोसेनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय 75 रिपाब्लिक डेनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों and thanks for watching.